जुदि आंनो 10% होब्लासो आं बेखौ एप्रुभ खालामनानै होगोन नङा होमबा आं बेखौ अब्लासो एप्रुभ खालामनानै लिरनानै होगोन दा बेयाव हाय गाइस दिस इज प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सिराप चेनेल आं दिनै मोनसे ओरैबायदि गोथौ बा सोरबा दुखु मोनगोन बाट आं बेवहाय निमाहा बिग्रोन थायो बाट बेवहाय जुदि आंनि बुंनाया सैथोब्लासो नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय रायजो राजाफोर माहाजोन जानाय जे सिमां बयहाबो दङ बाट जे कोटि थाखा बिलियनार्स जानो हादों जे मुकेश आम्बानी बायदि बिल गेट बायदि जे बिथांमोना इसेबां इजियैनो माहाजोन जानो हादों बेसेबां माने सैथो खामानि मावनानै बिथांमोना माहाजोन जानो हाखो ना सैथो खामानि मावोब्ला माहाजोन जानो हागोन ना हाया नोंथाङा सैथो खामानि मावब्ला सैथो खामानि मावनानै नोंथाङा माहाजोन जानो हागोन ना हाया बे मोनसे कुइसन गोबां मानसिफोरनियाव थायो आरो आंनियावबो बेबायदि कुइसना दंमोन बाट आं बेखौ नायै एनालाइज खालाम आं नैबेसिम सफैनो हादों जायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनानै होनो नाजादों दिनै कन्ट्रेक्टर गिदिर कन्ट्रेक्टर दङ दा कन्ट्रेक्टरफोरा माहाजोन बोरै जायो साप'ज हमना ला मोनसे दालां बानायनो थाखाय 1 crore रां हरदों होमबा बे 1 crore जे दालाङा फुरा जाजोबनांगौ बिराद मोजां लं टार्म थांगोन आरो बे दालाङा मिथिबायना बाट बे दालाङा लाइफ टाइम लास्टिं जागोन बाट बे लाइफ टाइम लास्टिंनि गेजेरावहाय बिथांनि बे दालांनि बैसोआ बेसेबां थाखो अनलि 20 years अब्ला 20 yearsल' 20 बोसोरल' जुदि थांदोंब्ला अब्ला बे 20 बोसोर मानो थांखो जे लाइफ टाइमनि माखासे मस्ला मस्लि जि होनांगौमोन बेखौ लाइफ टाइम बानायनो थाखाय माने लाइफ टाइम जुदि बियो जोरनो थाखाय जुदि बेखौ जोरहोनो थाखाय बानायनोमोनब्ला अब्ला बेवहाय मा मस्ला मस्लि जि होनाय इन्जिनियारिंफ्रा बानायनाय अब्ला बिराद गोख्रोङै गासिखौबो 1 crore जेसेबांखिनिमोन बे 1 crore थांजोबगौमोन बाट कन्ट्रेक्टरा जे मालिक जायो कन्ट्रेक्टर मानसिफ्रा माहाजोन जायोलै होनना बुङो नङा होमबा जे गिदिर बांला न'फोरबो लुनानै लायो अब्ला बेयावहाय माबोरै माहाजोन जानो हायो थगायनायखायसो माहाजोन जादों माबोरै थगायो बेखौ आं डाइरेक्टली बुंसै 1 crore जुदि बाजेट फैयोमोनब्ला होमबा बे 1 crore गेजेराव बिथांमोना 60-50 लाखनि लुगोन बे माने कन्स्ट्राक्शनखौ बानायगोन बिथांमोना आरो बिनि गेजेराव मा 60 जुदि बानायब्ला होमबा 40 लाखसा बिथांमोननि पकेटाव थाङो बा 40 लाखसा जे कन्ट्रेक्टरनावल' थांगोन बे नङा बेयावहाय इन्जिनियारिं थागोन आरो लोगोसे बेवहाय सोरबा पलिटिशियानबो थानो हागौ जाय एप्रुभ खालामदों बेखौ दा नै मोनसे बाथ्रायाव पलिटिशियानफ्रा बोरै माहाजोन जायो बिथांमोननि सेलारियाथ' ओरैबायदिसो ना बिथांमोना डाइरेक्टली स्किमखौ बरनानै डाइरेक्टली जानो हानाय पलिटिशियानफ्रा माबोरै माहाजोन जायो नैदियावनो कन्ट्रेक्टरफोरा जेरै माहाजोन जायो पलिटिशियानफ्राबो बेबायदिनो माहाजोन जायो आरो बिथांमोना माखासे फैसाफोरखौ बेखौ जेनेबा प्रग्राम बानायदों ओरैबायदि प्रग्रामाव इसेबांखिनि थांबाय ओरैबायदि प्रग्राम बानायदोंमोन सरकारि बेयाव इसेबांखिनि थांबाय फिल्मफेयार एवार्ड बानायदोंमोन माबा मोनसे बानायदोंमोन बेखिनियाव इसेबांखिनि थांबाय बै बे जे थांनाय बाजेट जे लिरदोंमोन बिनि जे 20 लाख थांदोंबा बिथांमोना बेखौ लिरगोन 2 crore बा 3 crore 5 crore बिदि लिरगोन बेवहायनो बिथांमोना बेखौ फैसाखौ बेयाव मन'ग्लैयो आरो लोगोसे जेरै हमना ला कन्ट्रेक्टरफोरनियाबो बेबायदिनो जे बिथांमोना 1 crore बा 1000 crore जुदि लामानि थाखाय सेंसन फैदोंब्ला अब्ला बेयाव बिथांमोना 800 crore गाहामनि थाखा माने 1000 जेरै 800 crore खामानि मावबाय बा 200 crore बिथांमोना जाबाय आरो जेनेबा 100 मिटार जानो साप'ज हमना ला आं जास्ट हमना लाबाय 60 किल'मिटार जानांगौआवहाय बिथांमोना अनलि 35 किल'मिटार बानायबाय बाखिखौ बिथांमोना ओरैनो जास्ट मोजाङै बानायबाय दै 35 खौ बाट माखासेखौ बिथांमोना जानला मानला जास्ट लगायलाबायनानै बानायबाय आरोना दा बेवहाय जेब्ला सेंसन नायनो फैयो अब्ला बै मोजांखिनिखौ बिथांमोना देखायसिगोन बाट गाज्रिखिनिखौ ओइथिंजाय नायहैला आरोना दा मोनसे खोथाया बेनो पलिटिशियानफोरनियाब्लाबो दा मोनसे कन्ट्रेक्ट मोनसे प्रजेक्ट फैदों बै कन्ट्रेक्ट जे प्रजेक्ट फैनायावहाय बिथांमोननो माने बे पलिटिशियानफोरनो पार्सेन्टेज होनांगौ जुदि साप'ज हमना ला आं सासे पलिटिशियान बे सासे कन्ट्रेक्टर बिथाङा आंनो बे प्रजेक्ट बेयाव जे सेंसन फैदों बे दालांनि थाखाय फैदों अब्ला बे दालांखौ आं बिथांनो होगोन ना होआ बिथांनो आं जुदि बिथांनो होयोब्ला आं मा मोनफिनगोन बेखौ नायगोन नङा होमबा दा बेयावहाय बे दालांखौ जुदि बानायनायावहाय जुदि आंनो 10% होब्लासो आं बेखौ एप्रुभ खालामनानै होगोन नङा होमबा आं बेखौ अब्लासो एप्रुभ खालामनानै लिरनानै होगोन दा बेवहायनो नायदो पलिटिकेलनिफ्रायनो बे माने गद्दारि बा थगायनाय आरो बेखौ माने जाख्ल'नाय बे लामाया नुलांखायो दा जुदि पलिटिशियान जानानै सासे गेदेर पावारफुल जानानै जुदि बै दालांखौ जे बानायनो थाखाय 1000 बा 1 crore हरदोंमोन जेनेबा साप'ज नङा 1 crore हरदोंमोन बे 1 crore बानायनायाव जुदि कन्ट्रेक्टरखौ जुदि सिदा भाबै नायोब्ला जेरै हमना ला मोनसे बे दालां बानायनायाव 1 लाख बा 50,000 जानायखौ जेबो नङा होमबा बे माने बे लेबार चार्ज बायदिसिना होजोबनानै नङा होमबा 1 लाख बा 50,000 60,000 जानानै जेबो नङा दा बेवहायनो जुदि पलिटिकेल लिडारफ्राबो
पार्सेन्टखौ लुबैयोब्ला अब्लाथ' बे थांखागोनानोखा इन्जिनियारफ्राबो पार्सेन्ट लुबैखागोनखा नङा होमबा स' बेबायदि लेभेलाव थाङो जेरै मुकेश आम्बानी मोनाबो ओरैबायदि मानसिफोरखौ पाब्लिकफोरखौ प्लान बानायनानै बानाय गोदान प्लान बानाय बिथांमोना थगायनाय जागासिनो दं जेरै हमना ला सापस हमना ला जोंनि बे बुहुमाव बा सापस जोंनि भारतखौनो बुहुमसिम थांलायलायला नङा होमबा भारतआव बेसेबां 133 crore सुबुं अनजिमा दं बे 133 crore सुबुं अनजिमानि गेजेराव बयबो माहाजोन नामा नोंथांमोना मा सानो बयबो माहाजोन नामा मालिक नामा बयहाबो अकात दं नामा एन्ड्रइड मबाइल बायनो हानाय गैया अब्ला बेयावहाय बिथांमोना मोनथिखागौ जे बयनिबो सिमखौ माने मबाइलखौ नांखागौ बाट बयबो फिसा मबाइला बयनिबो न'खराव दङ बेखौ मोनथिखागौ गोरिब न'खरावबो दं बेखौ मोनथिखागौ दा बिथांमोना मा प्लानिं खालामबाय जे बिथांमोना बै बे जे 500 बा 600 बा 499 बेफोरबायदि जे बानायो प्लानिं अब्ला बेयावहाय जायफोर मबाइल गिदिर दं बिथांमोनासो नेटखौ बाहायनो हाबाय बाट बे मबाइल फिसा गोनाङा बोरै बाहायगोन नङा होमबा माखौ बाहायगोन नङा होमबा स' माजों रायज्लायगोन बिथांमोना माजों नायगोन बिथांमोना रायज्लायनोथ' हाबाय जेनेबा 599 बा 499 खौ सोबाय ओमफ्राय बिनि गेजेराव नेट पेकआ ओरैनो थांबाय किपेड मबाइलावथ' बोरै नायगोन नङा होमबा दा बिथांमोना जिअ मबाइल बानायदेरनानै होदों नंगौ बाट जायफोर बायनो हागोन बिथांमोनासो जायफोर अलरेडि दंखायो बिथांमोनाथ' बायनाय नङा स' बिनि गेजेरावहाय नैबे प्लेनिंखौ दुरनाय जादों जे जायफोरनि जायगायावहाय एरियायावहाय जिअ'आ नाङो बे जायगायावथ' एयारटेलनिखौथ' लागोन बेथ' नङाना जिअ'निखौनो लागोन आरो जिअ'नि सिमखौ जुदि लागोनब्ला होमबा बै पेकखौ जे रिसार्ज खालामथारनांगोन बेथ' सैथोखा नङा होमबा दा सापस हमना ला जुदि मान्थलि जुदि रायज्लायनायाव 50 थाखा आनलिमिटेड रायज्लायनायाव 50 थाखा थाङोबा 147 नि जुदि रिसार्ज मान्थलि 28 दिननि थाखाय सोयोब्ला होमबा बाखि फैसाया ओरैनो डेटा जे 1.5 होयो पार डे होमबा बे 1.5 खौ बिथांमोना बहा बाहायगोन बिथांमोना नेटबानो गैयाब्ला नङा होमबा बिथांमोना नेटआनो गैयाब्ला नेट बाहायनो हानाय बिथांमोनाव मबाइलानो गैयाबा किपेड मबाइलसो अब्ला बोरैहाय नायगोन स' बेवहाय माखासे जेसेबांखिनि डेटा थायोना बेखौ ओरैनो बिथांमोना जायो आरोना बाहायनो मोनजायो आरोना दा बेबायदिनो थिग जोंबो जेनेबा माखासे जायफोर जोङो ससियेल मिडियायाव खामानि मावनाय बा भिडिअ आपल'ड खालामनायाव होनायखायसो जोङो बे नेटफोरखौ जों बाहायजोबो बाट जायफोर जे नेटफोरखौ इसेबां बाहाया नङा होमबा जास्ट नांगौ समावल' बाहायो होमबा बेयाव पार डे बिथांमोना 2 GB 1.5 GB बाहायो बेवहाय 1.5 GB बाहायनो मोनो बाट बेवहाय बिथांमोना 100 MB गाहामल' बाहायो होमबा जेसेबांखिनि बाखि होमबा बेखौ बेसेबांखिनि प्रफिटआव मोनजागासिनो दं बिथांमोना नायलाय साननानै नायदो स' आरो बेयावहायबो मोनसे खोथा बुंबावनि मालिक जानो हानाया बै कम्पानिफ्रा दे बेयावहाय शेयार मार्केटनि मोनसे खोथा दङ शेयार मार्केटआ जेरै हमना ला शेयार मार्केट मोनफ्रोमबो जुदि होदोंब्ला बिथांमोननिफ्रायनो कम्पानिनिफ्रायनो बायनाय आरो सेल खालामनाय सुबुङा थाखायो बिसिनि आखायाव क्रर थाखा होगोन आरो बिथांमोननि आइडिनिफ्रायनो बेखौ बायगोन बाट अलरेडि ओपनिं जानाय लोगो लोगोनो बिथांमोना बायखागोन दोनखागोन ओमफ्राय बे गोजौ थाखोसिम थांगोन गोजौ जेब्ला जै बे प्रडाक्टआ गोजौसिम थांबायना अब्ला बे प्रडाक्टआ बे गोजौसिम थांबायना होमबा गोजौ थांनाय लोगो लोगोनो बे प्रडाक्टखौ बिथांमोना सेल खालामना होनाय लोगो लोगोनो मानसिफ्राथ' बे समावथ' बायगोन नालाय गोजौ थांबाय जेनेबा हमना ला फार्स्ट ओपनिंआवनो बायनानै दोनखाबाय बिसोरनि कम्पानिनिया बाय गोजौ थांबाय 100आ ओपन जादोंबा 150 गाहामसिम थांबाय 150 गाहाम थांनाय लोगो लोगोनो मानसिफ्रा सानबाय प्रफिट बिराद जादों ओरैबायदि होननानै बायसिगोन मानसिफ्रा बायसावला जोबसिगोन जै बे समाव बिथांमोना बायनायखौ नुबाय प्रफिट जानायखौ नुबाय बेसेबांबा मानसिफ्रा ओरै लाख क्ररनि बायदोंखौ नुबाय लोगो लोगोनि बिथांमोना मा खालामबाय बेखौ सेलखौ माने बै बायना दोननायखौ सेल खालामनो हाबाय डाउन खेबसेनो डाउन जानाय नुबाय 100आ ओपन जादोंमोन 50आवसो फैबावबाय डाउन 50% रुपिस माइनास जानानै होबाय स' बेबायदिनो माने नैबे मार्केटआ होमबाना बेनि समावहाय होमबाना जुदि सापस हमना ला बे 50% माइनास जाबाय 100निफ्राय ओपनिं जादोंमोन 150 बा डाइरेक्टलि 100 रुपिस माइनास जानानै लोगो लोगो 50 रुपिसआ माइनास जाबाय दानाबा जायफोर मानसिफ्रा 150आव बायदोंमोन बिथांमोनाथ' गिबाय नङा होमबा बा गिनाय लोगो लोगोनो बेवहाय मा खालामबाय बिथांमोना बेखौ आरोबाव फिन गिनानै आरो डाउनाव थांबावगोन आं होननानै सेल खालामसिगोन जै सेल खालामनायखौ बिथांमोना खम माने लसथ' जाबाय लसआवथ' सेल जाबाय आं जुदि बे शेयारखौ बायदोंमोनब्ला आं इनभेस्ट खालामदोंमोनब्ला आंथ' बेखौ सेल खालामनांगौ गोनां जाबाय मानो होनबा आं गिबाय आरो थांबावगोन आं डाउनाव नङा होमबा स' आं एसेबां बुरजा आंनाव जेसेबांखिनि पकेटाव दंमोन बेफोर सोब थांजोबगोन बेखौ गिनानै सेल खालामसिगोन दा जेसेबांखिनि बे 100% प्रफिट नुनायाव बिथांमोना जुदि 50% बा 60 70% बा 30% 70%खौनो प्रफिटखौ बिथांमोना मोनबाय सेल खालामनायखौ नुबाय बिथांमोना ओमफ्राय बिनिफ्राय प्रफिटखौ बिथांमोना जाबाय बिसिनि लस जानाय प्रफिटखौ बिथांमोना जाबाय 30% थादोंब्ला बिथांमोना खेबसेनो आरो बायना होफिनसिगोन खेबसेनो मार्केटआ गोजौ थांफिनसिगोनलाय आरो बेखौ नुसिगोन आयै आं बेवहाय जुदि बायनानै होबावनायमोनब्ला आं जुदि बेखौ फानथ'वामोनब्ला आं दानो प्रफिट मोनजागौमोन जायफोर बै 30% थानाय सुबुं जेनेबा दंबावो बै 30%फ्रा प्रफिटखौ मोनजासिगोन आरो बाट अलरेडि बिथाङा 70% प्रफिट जाना दङ होमबा बिथाङा मा लस जेबो लस गैया बेबायदि जायो शेयार मार्केटनि बिजनेसफ्राबो मिथिबायना रायजो राजाफोर
बेबायदिनो गोबां मानसिफ्रा थगायालासिनो माहाजोन जानो हायाखै बयबो थगायदों आरो थगायनानैनो माहाजोन जादों जेरै हमना ला गामियावहाय सोरबाफोर माहाजोन जादोंब्ला बेवहाय सरकारनिफ्राय स्किम फैदोंबा बै बे स्किमफोरखौ बिथांमोना एसे एनै जायो आरो बिनि गेजेराव जानायनि उनाव माखासे सुबुंफोरनो होगोन आरो माखासे सुबुंफोरनो होआ सोरबा न' बां लानायावनो गेजेराव बुंसिगोन दा सोरनिबा नामाव फैदोंमोन बेखौ गावनि नाम बानायनानै लासिगोन बा बेनि नाम लासिगोन बे दुरुनाय बिनि साइन टाइन होसिगोन जाम्बा जाम्बिफोरनिखौ लासिगोन फैसाखौ आरामसे बर'ना जासिगोन मालायनि न'खौ क्लिक खालामनानै फट' खेबना हरसिगोन आरो बेखौनो न' जादों होनना खोन्थासिगोन बै बे लाख 2 लाख 3 लाख थाखा फैनायफोरखौबो बिथांमोना आरामसे गावनियाव मन'ना जासिगोन माब्रै बिराद इजि जे बै बे मानसिया न' मोन्दों बिनि सिगनेचार सोरखौबा होबाय न' बिल्डिंखौ लुनायखौ बिथांमोना पिक्सारखौ बानायनानै दोनखाबाय मोनसे बिल्डिंखौ बिथांमोना 2 मोनबा एंगेलै खेबना दोनखागोन आरो बिनि गेजेराव बे पिक्सारखौनो उनावहाय जेब्ला बिगोन अब्ला बेखौ बिथांमोना बानायसिगोन आरो जेब्ला नायनो फैगोन इनकुरि बिथांमोननो 1000 5000 10000 हरसिगोन बास एप्रुभ नङा होमबा बास एप्रुभ ओमफ्राय बिनि गेजेराव जाय मानसिनि न'नि जाय मानसिनि मुङै न' फैदोंमोन बे मानसिया मोनला आरो बै मानसिया जायफोर जाखर बिथांमोना जासिगोन ओमफ्राय बिथांमोना माहाजोन जासिगोन स' बेबायदिनो माहाजोन जायो बांद्राय स्ट्रेट माने सिदायै थाङोब्लाबो सैथोयै थाङोब्लाबो नोंथाङा माहाजोन जानो हागोन बेखौ दा सान जायफोर साख्रियाल सरकार साख्रि मोननाय मा मोननाय बिथांमोननि माहाजोन जानायफोरखौ आं बुंनो थाङाखै जायफोर दैनिनो कौटि थाखा मालिक आरो बिराद जिउआवहाय दा जायफोर मानसिफ्रा माने साख्रियाल जायो जेनेबा 30,000 60,000 गाहाम माने सेलारि मोनो बिथांमोना crore हाजार crore गाहामनि मालिकथ' जानो हायाना इसेबां नङा होमबा बैथां माने जुदि मोजां इसेबां खामानि मावदोंमोनब्ला बै कन्ट्रेक्टारफ्रा मानो 1000 crore गाहामनि 1500 crore गाहामनि 200 crore गाहामनि मालिक जानो हाखो आरो जुदि एसेबां मोजां खामानि मावदोंबा बै पलिटिशियानफ्रा एसेबां गिदिर कौटि थाखानि मालिक बोरै जानो हागौ जेरै हमना ला जोंनि BTC आव दायो गोबां मानसिफोरखौ कौटि थाखा बै समाव नायमोन जेब्ला BTC एकर्डनि सिगां अब्ला बै समाव माबायदिमोन बिसोरनि न'खरा दा नायदो बेसेबां गिदिर बिल्डिं बेसेबां गिदिर हा बुरजा हा दङ बेसेबां गिदिर बायदिसिना बिजनेस फालांगि खालामनो हानाय माने कारखाना इन्डास्ट्रि बानायनानै गावबा गाव पार्सनेल सेल्फ इन्डास्ट्रि बानायनानै लानानै दङ बै थगायनायनि थाखायनो थगायनायनि जोहैसो माहाजोन जादों अब्ला नोंथांमोना मा सानो जे थगायोब्ला माहाजोन जागोन ना जाया इसोराथ' जोंनि गोजौआव दङ बे इसोराथ' साजा होनांगौ जायफोर थगायदों अब्ला मानो साजा होआखै नङा होमबा स' मानो साजा होआखै दा बेयावनो मानसिफ्रा कनफिउज जागासिनो दं गियो दा इसोरखौ जुदि इसोरनि सिगां जुदि जों थगायदोंब्ला अब्ला जों पाप नांगोन नङा होमबा दा दिनै नुबाय जोङो सैथोयै खामानि मावनाय सुबुंफ्रा माहाजोन जाया असैथोयै खामानि मावनाय एसे एनै खेंसालियै थांनाय मानसिफ्रासो मालिक जानो हागासिनो दं आरो नुगासिनो दं आरोना बाट आं बेवहाय बुंनो थाङाखै कि आं असैथो ओरैबायदि खामानि मावनाय आं बेवहाय नोंथांमोननि सिगाङाव एग्जाम्पल आं बेखौसो खोन्थादों जाय मानसिया असैथो खामानि मावो बिथांमोननि गेजेरावसो बांसिन जोङो नुनो मोन्दों माहाजोन जानायखौ जायफोर सैथो खामानि मावदों बिथांमोनखौसो गोबां खम पार्सेन्ट 100आवहाय 0.01%खौसो नुदों माहाजोन जानाय बाट असैथो खामानि मावनायखौ 100आवहाय 70 90 80%खौनो नुनो मोन्दों खुलुमनाय थाबाय